गामिया सिगांनि बादि रंजा खुसिजों गोसारनाय नंला दा जेरावबो स्रि स्राय गोसारजोब्बाय बे गाज्रि थासारियाव सासे बोराय पुजारिया सिमांफारा गामियाव आगान होफैनायसै गामिनिनो सासे बोराया पुजारिखौ नुना बिनि सेराव थाबायबोनायसै आरो बुंनायसै खुलुमबाय बाबा हा बहाथो थांनो लादों बाबाया सान्दुङाबो थिं थिं गोसाथार फै जोंनि न'आव जिरायफै खोनासं फिसा बे समा जिरायनायनि नङा नोंसोरनि गामिया जोबोर गिदिर खैफोदाव दं सम थानायावनो राहा लामा नागिराब्ला गासैबो जोबस्रांलांजोबगोन नों थारखौनो बुंदों बाबा दासिम गामिनि गासै 4 मानसिया गोमाबाय रावबो मोनथिया बिसोरखौ सोर बहा बोना लांखो बे समावनो गुबुन सासे गामियारिया बिसोरनि सेराव फैनायसै बाबा माबाफोर राहा नागिरना मोनोब्ला खोन्थादो गामिनि आरो गासै गामियारिनि रैखाथिनि थाखाय जों जा खालामनो गोनां जागोन बेखौनो खालामगोन दिनै पुर्निमा बे सानखौ थांगार होनो हानाय नङा जों दिनैनो जयग होनांगोन जाय जों रागिनिखौ लोरबां खालामनो हागोन जा माल माथानि गोनां जागोन बेखौनो जों गथायजोबगोन बाबा नों जोंनि गामिखौल' रैखा मोनहोथारदो बिसोर बयबो जयग होनायनि थागथियारि खालामगासिनो थानायसै रागिनि आरो नरका सानैबो सिला हाजोनि खना खनला बै दन्दरखौ नागिरगासिनो थानायसै जेराव तान्त्रिकआ थायो नरका मा नों थैथायमारो नामा बै पुजारिया जोंनो थार जायगाखौनो खोन्थामारदों होनना बेनोथ' आंथ' सन्देहसो खालामबाय जों दहायनिफ्रायनो खना खनला नागिरजोब्बाय नाथाय तान्त्रिकनि जेरावबो थं गैया पुजारिया जोंनि सम बरबाद खालामनो जोंखौ आन्दायहोआखैथ' जुदि बियो जोंखौ आन्दायहोनोसो बेबायदि बुंदों अब्ला बिखौ थाव गुदुङाव आंनो एवगोन पुर्निमानि हराव जों तान्त्रिकखौ फेजेननो हानाय नङा पुर्निमा हराव बियो ध्यान तपस्या खालामनानै गोहो गोरासिन जागोन जोंनि सान्थ्रिफ्रा नागिरना मोननाय नङा होनना जोंनो नागिरफैबाय माथो जोंनो नागिरना मोनासै बिब्दिब्ला दा जों मा खालामनो मोजाङै नागिरजाबावगोन खेबसे बै तान्त्रिकआनो आंखौ दंफाङाव बान खाना दोनदोंमोन बेनो आंनि बयनिख्रुइबो देरसिन जेननायमोन दा आं बिखौ आंनि आखाइजोंनो सिफ्लेगोन बिखौ नागिरनो हाजो जावफुनो गोनां जायोब्लाबो जावफुगोन आं रागिनिनि गोसोआव खिथेर लानायनि अरा जोंब्लावगासिनोमोन नाथाय मा थारैनो पुजारिया तान्त्रिकनि थार थंखौ खोन्थामारदों ना बेयो मोनसे फान्दायनायसो समासो खोन्थासिगोन गामिनिनो फांसे गिदिर दंफां सायहायाव जिरायना दंमोन सानै सालामाथा मानसि जायफोरहा साननि समाव मावनो गोनां जेबो खामानि थायामोन नाथाय सान हाबनाय लोगो लोगोनो बिसोरहा मावनो गोनां गोबां खामानि थायोमोन खामानियानो जाबाय सिखाव खावनाय बिब्दिब्ला जानाय नंलालै गुरलाब उदै सुफुंनायनि माबाफोर लामा नागिरदो सानसे खावनो मोनाबानो आखाइ मानगाथारला आंना माथो खालामनो दालाय दाखालि रामोनदानि दखान लुटिनाया जाग्रा लोंग्रा एसे आरो थाखा फैसा गरनैसो दंखायो माथो सोलिथ'गोन दे साननैसो नङालै गुरलाब सानफ्रोमबो बे खावना मोननाय दालि सयाबिन आलुखौनो जाबाय थानोसै होमबा हाथरसो जानो गोसो जादोंलै आं हाथर बायना मोननाय हाथर नङा खावना मोननाय हाथर जागोन मानिथो जिंगा मादै नालेबनावनो मेरला दाउ दं सानफ्रोमबो मासे मासे खावना लाबोबाबो जेबो हमना मोननाय नङा बे बुरिया मेगनबो बारा नुखाया जायो मानसिफ्रा उन्दुजोबबा दिनै हराव मादै नालेबनि दाउखौनो खावहैनांगोन
मोद्ला सानैबो हराव सिखाव खावनायनि खोथा सावरायगासिनो थानायसै। बे समावनो हरखाबै जलदबनि नोजोरा थाबायबोगासिनो थानाय मासे गुफुर बोरमानाव गोग्लैनायसै। हनै गुरलाब, नायहर मासे बोरमा, थाग्राथार बोरमाया थाजा जाथारगोन। अख्लायहैनोसै खोमालै बेखौनो। नुनायावबो जों गामिनि बायदि नुखायाखै आं बोरमाखौ। थौ हमहैनोसै बेखौनो। दिनै दाउ नङा, बोरमासो जागोन जों, बोरमा। बेसारा बोरमा, जाय आरो रावबो नङा, नारखोसो। बिसोर सानैबो बोरमाखौ हमनो थांनायसै। बहा खारग'नो हो? बिराद जाखाव हालायै बेदर मोनखागोन बे बोरमानिफ्राय। जोंना नारखो बसआ थानायमोनब्ला बोरमा खावनाय नुना बेसे खुसि जागौमोन। बादहो बेखौ, नङाबाथाय बिनि मुङावबो बेदर राननो गोनां जागोन। बे बोरमाया जोंनिल', जोंल' जागोन बे बोरमाखौ, नारखोनो होआ। अमा सिखोफोर, आंसोलाय आंसो, नारखो। आंखौ दा जासै। थाइसे दैहुआनो बोरमा बानायदों आंखौ। हगारलै हगार, आंसो, नारखो। नायलाय बेसे गोसा गोसा गाबगासिनो। गावखौ आलुजों दांखावसिगोन होनना मोनथिखाबायदां बोरमाया। हारा सारा अरख्रुबजोबनांगो बाला, बिबुआबो गोथाव जाबावोसो। दा नारखोआ गावनिनो लोगो गुरलाब आरो जलदबनि आखायाव फासिनायसै। बिनि मे गाबनायखौलाय सोरथो बुजिगौमोन। दासिम रागिनिनि सान्थ्रिफ्रा गामिनि 4 मानसिफोरखौ जोबना दोनबायमोन। गिलु बालुनो बिसोर सोर? आरो जोंखौ बेहाय मानो जोबना दोनदों? जों मा गोरोन्थि मावखो? आंखौ हगार हरदो। आंनि बिसि आरो फिसाखौ सोर नायफिनगोन आं गैयाबा? गोसो हमथा, गोनो गोथो दाजासै। समा गासैखौबो खोन्थाजोबगोन। फांसे गिदिर दंफांनि सायहायाव जिरायना गामिनिनो 2 मानसिया बे गाज्रि थासारिनि सायाव खोथा सावरायगासिनो। बे गामिखौ गारना थांनांसिगोन। बेहाय थानाया थिक जानाय नंला। सानफ्रोमबो सासे सासे मानसिफ्रा बे गामिनिफ्राय गोमालांगासिनो। मा थिक जोंबो गाबोननो गोमालाङो? खोथाखौथ' नों थारखौनो बुंदों। नाथाय बे आबाद फोथार, बे न' बांखौ गारनालाय बोरै थांनो हानो? जिउ दंब्लासो न' बां आबाद फोथार गासैबो दं। नाथाय जुदि जों बेहायनो थाबाय थागोन, अब्ला जोंबो गोमालांगोन। गासै गामियारियानो गिहाबनाय। न' बां गारना थांनो ना बे गामियावनो थानो, जेराव मोनथिया माला मा जागोन। जयग'नि अरा खामजेननायसै। सनाराम आरो गावदां बिसोर गामियाव पुजारिनि आगान होफैनायखौ खोनाना लोगो लोगोनो जयग' थानसालियाव नुजाफैनायसै। गावदां, बयनिबो खुगानिफ्राय खोनानो मोन्दों माथो बे बाबाया साधारन बाबा नङानो। बियो आगोल इयुन गासैखौबो नायखांनो रोंजोबगौनो। बेखायनो सिरि था। आवाथि सावफुबाय थानाय समावनो पुजारिया बयनोबो रागिनिनि खोथा खोन्थागासिनो थानायसै। रागिनिया सासे जोबोर गोहोगोरा मोदाइजो। 10 बोसोर सिगां जेब्ला रागिनिया मानसिमोन, अब्ला बियो सासे दायनामोन। बियो गुबुन गुबुन गामिनिफ्राय उन्दै उन्दै गथ'फोरखौ हमना लाबोयोमोन आरो गाव फुजिग्रा मोदाइनो गोदोना दानथारना बोलि होयोमोन। सानसेखालि गाव फुजिग्रा मोदाइनो बोलि होनो रावखौबो मोनैयाव बियो गामिनिनो सासे उन्दै गथ'खौ थगायना हाग्राबारियाव लांनायसै। बोलि होग्रा थानसालियाव सहैनाय लोगो लोगोनो बियो गथ'खौ खाथाबना दोननायसै। नाथाय बे खेबाव खाफाला रागिनिनि आखायाव गैयामोन। सासे गामियारिया
रागिनिनि बेबायदि खालामनायखौ हमना मोननायसै आरो रायजोफोरनो खोन्थाहैनायसै। गासै गामियारिया जोंखांनायजों रागिनिखौ नायगिरलांनायसै। गामियारिफोरा रागिनिखौ हमनायसै आरो गासै रायजोफोरा बिखौ साजा होनायसै। गामियारिफोरजों साजा होजानाया गोब्राबमोन। रागिनिया जायगायावनो सोलेर नागारनायसै। नाथाय रागिनिनि आत्माया गामियारिफोरनि थाखाय खैफोद जागोनखाय गामियारिफ्रा तान्त्रिक आरो पुजारी लिंहरना रागिनिनि आत्माखौ फांसे दंफाङाव जोबना दोननायसै। बिखौ जोबना दोननायाव मोनथाम गाजोल आरो गोथार दुरुं बाहायनाय जादोंमोन, जायखौ रागिनियाथ' गावखेवनो हायामोन। नाथाय दिनै बियो उदां। बेखौ सोरबा मिन्थिखा हसिखा एबा मोनथियैयाव उदां खालामफ्लांबाय आरो आंनो बै मानसिखौ नांगौ जाय रागिनिखौ उदां खालामदों। नाथाय बाबा, बै मानसिखौ मानो नागिरगासिनो? मानोना रागिनिखौ होबथानो थाखाय बै मानसिया जोबोर गोनां। पुजारीनि बिदि बुंनायखौ खोनाना सनारामा गिखांनायसै। बियो सानब्रेनायसै। आंखौ पुजारिया बुथारनोसो नागिरगासिनो नामा? जानांगौ आंनि गोदोना हाथारना पुजारिया आंखौ बोलि होगोन आरो रागिनिखौ होबथागोन। आं दा मा खालामबावनो? आफा इसोर, लामा हरदो।